स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव दा बावैसो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों एबा जोंनि खौरांनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावदोंमोन आरो बे खौरां फोसावनायनि उनावनो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट बे समाव बोथोर बिगियाना फोरमायदों थामहिनबा आईएमडी निफ्राय बे समाव मोनसे रिपर्ट होनाय बायदिबा एबा सिगांग्रो मिथिहोग्रोनाय बायदिब्ला बे समाव रायजोनि गोबां मानि जिल्लायाव गिख्रंथाव आरो गिलु बालु रिमाल फैगासिनो दं बे समाव जोंनि रायजोआव रिमाला हाबबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव बेबायदि 130 निफ्राय एबा 130 किलोमिटार थामहिनबा मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटारसिम बे समाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दि थामहिनबा जोंनि रायजोआव रिमाल जा साइक्लोन रिमाल गिलु बालु बार अखा फैदों होननानै बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों एबा दा बावैसो जों फोरमायदोंमोन क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुरनि आरो लोगोसे गुबुन जिल्लायावबो बे जोंनि रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला थामहिनबा जोंनि रायजोनि गासै 22 जिल्ला एबा 22 निफ्राय 23 जिल्लायाव गिख्रंथाव साइक्लोन रिमाल फैदों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय माखासे मिथिना मोननाय जादों लोगोसे बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय रोखा फोरमायदों बे सानब्रै फैगौ 30 मेसें जोंनि रायजो थामहिनबा आसाम रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गिलु बालु बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होननानै बे बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों आरो जोंनि रायजोनि गासै 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट होदों रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव जों फिन फोरमायबावदि रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय बोथोरखौ लानानै हाई एलार्ट फोसावदों आरो बे समाव रायजोनि मोननै जिल्लायाव बांलादेशनिफ्राय हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव 130 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटार बार अखा फैगासिनो दं होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों जेराव गिलु बालु 130 किलोमिटार पार घन्टा एबा मोनफ्रोमबो घन्टायाव बेफोरबायदि फैदों ना करिमगन्ज हाइलाकान्दियाव बे फैनाय एबा बेबायदि गिख्रंथाव बार अखाया फैनाय जागायबाय होननानै फोरमायदों आरो बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बांलादेशनिफ्राय जागायनानै जोंनि सा सानजा मोनफ्रोमबो रायजोआव बे हाई एलार्ट जानो गोनां दं एबा सुबुंफोरा लामा एबा गोलाव लामायाव हान्थिनो थाखाय बे समाव बादा होदों एबा गोलाव लामायाव हान्थिनायनिफ्राय जानगाराव थाना बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव फोसावनाय जादों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट जेराव गोबां रायजो एबा गोबां जिल्लायावनो गरम एबा बिदुं दुंनायखौ लानानै गोबां सहायनो हायै जादोंमोन आरो बे समावनो बोथोर बिगियाननिफ्राय मोनसे रायजोआव हाई एलार्ट फोसावदों आरो बे बोथोर बिगियाननिफ्राय गासै मोन 22 जोंनि आसाम रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट फोसावदों आरो बे मोन 22 जिल्लायाव साइक्लोन रिमाल फैगासिनो दं आरो बे साइक्लोन रिमाला जाबाय 130 किलोमिटार एबा 130 निफ्राय 150 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव खारथाइजों बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होनना फोरमायदों बेखायनो जोंनि खौरांनिफ्राय नोंथांमोनखौ हाई एलार्ट फोसावदों दि लामा गोजान जायगायाव थांनायनिफ्राय जानगाराव था जेराव बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों दिनैनिफ्राय लानानै एबा बे 24 घन्टानि जायखिजाया समनिफ्राय लानानै फैगौ 30 मे खालारसिम हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय आरो बे समाव जों मोनथिनाय बायदिब्ला जोंनि रायजोआव साइक्लोन रिमाला हाबफैबाय आरो बे रायजोनि करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव बे समाव 120 निफ्राय 30 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव बार अखा फैबाय होननानै बे समाव जों मिथिना मोननाय जादों खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव दा बावैसो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों एबा जोंनि खौरांनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावदोंमोन आरो बे खौरां फोसावनायनि उनावनो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट बे समाव बोथोर बिगियाना फोरमायदों थामहिनबा आईएमडी निफ्राय बे समाव मोनसे रिपर्ट होनाय बायदिबा एबा सिगांग्रो मिथिहोग्रोनाय बायदिब्ला बे समाव रायजोनि गोबां मानि जिल्लायाव गिख्रंथाव आरो गिलु बालु रिमाल फैगासिनो दं बे समाव जोंनि रायजोआव रिमाला हाबबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव बेबायदि 130 निफ्राय एबा 130 किलोमिटार थामहिनबा मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटारसिम बे समाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दि थामहिनबा जोंनि रायजोआव रिमाल जा साइक्लोन रिमाल गिलु बालु बार अखा फैदों होननानै बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों एबा दा बावैसो जों फोरमायदोंमोन क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुरनि
आरो लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो बे जोंनि रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला थामहिनबा जोंनि रायजोनि गासै 22 जिल्ला एबा 22निफ्राय 23 जिल्लायाव गिख्रंथाव साइक्ल'न रिमाल फैदों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय माखासे मिथिना मोननाय जादों। लोगोसे बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय रोखा फोरमायदों बे सानब्रै फैगौ 30 मेसेम जोंनि रायजो थामहिनबा आसाम रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गिलु बालु बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होननानै बे बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों आरो जोंनि रायजोनि गासै 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट होदों, रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। बे समाव जों फिन फोरमायबावदि रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, बोथोरखौ लानानै हाई एलार्ट फोसावदों आरो बे समाव रायजोनि मोननै जिल्लायाव बांलादेशनिफ्राय हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव 130 किल'मिटार मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किल'मिटार बार अखा फैगासिनो दं होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों। बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों जेराव गिलु बालु 130 किल'मिटार पार घन्टा एबा मोनफ्रोमबो घन्टायाव बेफोरबायदि फैदों ना करिमगन्ज हाइलाकान्दियाव बे फैनाय एबा बेबायदि गिख्रंथाव बार अखाया फैनाय जागायबाय होननानै फोरमायदों आरो बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बांलादेशनिफ्राय जागायनानै जोंनि सा सानजा मोनफ्रोमबो रायजोआव बे हाई एलार्ट जानो गोनां दं एबा सुबुंफोरा लामा एबा गोलाव लामायाव हान्थिनो थाखाय बे समाव बादा होदों एबा गोलाव लामायाव हान्थिनायनिफ्राय जानगाराव थाना बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव फोसावनाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट, जेराव गोबां रायजो एबा गोबां जिल्लायावनो गरम एबा बिदुं दुंनायखौ लानानै गोबां सहायनो हायै जादोंमोन आरो बे समावनो बोथोर बिगियाननिफ्राय मोनसे रायजोआव हाई एलार्ट फोसावदों आरो बे बोथोर बिगियाननिफ्राय गासै मोन 22 जोंनि आसाम रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट फोसावदों आरो बे मोन 22 जिल्लायाव साइक्ल'न रिमाल फैगासिनो दं आरो बे साइक्ल'न रिमाला जाबाय 130 किल'मिटार एबा 130निफ्राय 150 किल'मिटार मोनफ्रोमबो घन्टायाव खारथाइजों बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होनना फोरमायदों। बेखायनो जोंनि खौरांनिफ्राय नोंथांमोनखौ हाई एलार्ट फोसावदों दि लामा गोजान जायगायाव थांनायनिफ्राय जानगाराव था, जेराव बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों दिनैनिफ्राय लानानै एबा बे 24 घन्टानि जायखिजाया समनिफ्राय लानानै फैगौ 30 मे खालारसिम हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय आरो बे समाव जों मोनथिनाय बायदिब्ला जोंनि रायजोआव साइक्ल'न रिमाला हाबफैबाय आरो बे रायजोनि करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव बे समाव 120निफ्राय 30 किल'मिटार मोनफ्रोमबो घन्टायाव बार अखा फैबाय होननानै बे समाव जों मिथिना मोननाय जादों। खुलुमबाय, स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, नंगौ बे समाव दा बावैसो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों एबा जोंनि खौरांनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावदोंमोन आरो बे खौरां फोसावनायनि उनावनो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव बोथोर बिगियाना फोरमायदों थामहिनबा IMDनिफ्राय बे समाव मोनसे रिपर्ट होनाय बायदिबा एबा सिगांग्रो मिथिहोग्रोनाय बायदिब्ला बे समाव रायजोनि गोबां मानि जिल्लायाव गिख्रंथाव आरो गिलु बालु रिमाल फैगासिनो दं। बे समाव जोंनि रायजोआव रिमाला हाबबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव बेबायदि 130निफ्राय एबा 130 किल'मिटार थामहिनबा मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किल'मिटारसिम बे समाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दि थामहिनबा जोंनि रायजोआव रिमाल साइक्ल'न रिमाल गिलु बालु बार अखा फैदों होननानै बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों एबा दा बावैसो जों फोरमायदोंमोन क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, सनितपुरनि आरो लोगोसे गुबुन जिल्लायावबो बे जोंनि रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला थामहिनबा जोंनि रायजोनि गासै 22 जिल्ला एबा 22निफ्राय 23 जिल्लायाव गिख्रंथाव साइक्ल'न रिमाल फैदों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय माखासे मिथिना मोननाय जादों। लोगोसे बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय रोखा फोरमायदों बे सानब्रै फैगौ 30 मेसेम जोंनि रायजो थामहिनबा आसाम रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गिलु बालु बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होननानै बे बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों आरो जोंनि रायजोनि गासै 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट होदों, रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। बे समाव जों फिन फोरमायबावदि रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, बोथोरखौ लानानै हाई एलार्ट फोसावदों आरो बे समाव रायजोनि मोननै जिल्लायाव बांलादेशनिफ्राय हाइलाकान्दि आरो
हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव 130 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटार बार अखा फैगासिनो दं होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिआरनि गासै मोनब्रै जिल्लायावबो गासै मोनबा जिल्लायावबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों। बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों, जेराव गिलु बालु 130 किलोमिटार पार घन्टा एबा मोनफ्रोमबो घन्टायाव बेफोरबायदि फैदोंना करिमगन्ज हाइलाकान्दियाव बे फैनाय एबा बेबायदि गिख्रंथाव बार अखाया फैनाय जागायबाय होननानै फोरमायदों। आरो बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बांलादेशनिफ्राय जागायनानै जोंनि सा सानजा मोनफ्रोमबो रायजोआव बे हाई एलार्ट जानो गोनां दं एबा सुबुंफोरा लामा एबा गोलाव लामायाव हान्थिनो थाखाय बे समाव बादा होदों एबा गोलाव लामायाव हान्थिनायनिफ्राय जानगाराव थाना बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव फोसावनाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट, जेराव गोबां रायजो एबा गोबां जिल्लायावनो गरम एबा बिदुं दुंनायखौ लानानै गोबां सहायनो हायै जादोंमोन। आरो बे समावनो बोथोर बिगियाननिफ्राय मोनसे रायजोआव हाई एलार्ट फोसावदों। आरो बे बोथोर बिगियाननिफ्राय गासै मोन 22 जोंनि आसाम रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट फोसावदों। आरो बे मोन 22 जिल्लायाव साइक्ल'न रिमाल फैगासिनो दं। आरो बे साइक्ल'न रिमाला जाबाय 130 किलोमिटार एबा 130निफ्राय 150 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव खारथाइजों बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होनना फोरमायदों। बेखायनो जोंनि खौरांनिफ्राय नोंथांमोनखौ हाई एलार्ट फोसावदों दि लामा गोजान जायगायाव थांनायनिफ्राय जानगाराव था, जेराव बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों। दिनैनिफ्राय लानानै एबा बे 24 घन्टानि जायखिजाया समनिफ्राय लानानै फैगौ 30 मे खालारसिम हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। आरो बे समाव जों मोनथिनाय बायदिब्ला जोंनि रायजोआव साइक्ल'न रिमाला हाबफैबाय। आरो बे रायजोनि करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव बे समाव 120निफ्राय 30 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव बार अखा फैबाय होननानै बे समाव जों मिथिना मोननाय जादों। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव नोंथांमोननि गेजेराव बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव दा बावैसो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों एबा जोंनि खौरांनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावदोंमोन। आरो बे खौरां फोसावनायनि उनावनो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव बोथोर बिगियाना फोरमायदों, थामहिनबा IMDनिफ्राय बे समाव मोनसे रिपर्ट होनाय बायदिबा एबा सिगांग्रो मिथिहोग्रोनाय बायदिब्ला बे समाव रायजोनि गोबां मानि जिल्लायाव गिख्रंथाव आरो गिलु बालु रिमाल फैगासिनो दं। बे समाव जोंनि रायजोआव रिमाला हाबबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव बेबायदि 130निफ्राय एबा 130 किलोमिटार, थामहिनबा मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटारसिम बे समाव करिमगन्ज आरो हाइलाकान्दि, थामहिनबा जोंनि रायजोआव रिमाल साइक्ल'न रिमाल गिलु बालु बार अखा फैदों होननानै बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों एबा दा बावैसो जों फोरमायदोंमोन क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, सनितपुरनि आरो लोगोसे गुबुन जिल्लायावबो बे जोंनि रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला, थामहिनबा जोंनि रायजोनि गासै 22 जिल्ला एबा 22निफ्राय 23 जिल्लायाव गिख्रंथाव साइक्ल'न रिमाल फैदों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय माखासे मिथिना मोननाय जादों। लोगोसे बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय रोखा फोरमायदों बे सानब्रै फैगौ 30 मेसिम जोंनि रायजो, थामहिनबा आसाम रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गिलु बालु बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होननानै बे बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों। आरो जोंनि रायजोनि गासै 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट होदों, रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। बे समाव जों फिन फोरमायबावदि रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, बोथोरखौ लानानै हाई एलार्ट फोसावदों। आरो बे समाव रायजोनि मोननै जिल्लायाव बांलादेशनिफ्राय हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव 130 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव 130 किलोमिटार बार अखा फैगासिनो दं होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिआरनि गासै मोनबा जिल्लायावबो बे समाव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय, जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों। बे समाव नोंथांमोना नुना मोनदों जोंनि बे ग्राफिकनि गेजेरजों, जेराव गिलु बालु 130 किलोमिटार पार घन्टा एबा मोनफ्रोमबो घन्टायाव बेफोरबायदि फैदोंना करिमगन्ज हाइलाकान्दियाव बे फैनाय एबा बेबायदि गिख्रंथाव बार अखाया फैनाय जागायबाय होननानै फोरमायदों। आरो बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बांलादेशनिफ्राय जागायनानै जोंनि सा सानजा मोनफ्रोमबो रायजोआव बे हाई एलार्ट जानो गोनां दं एबा सुबुंफोरा लामा एबा गोलाव लामायाव हान्थिनो थाखाय बे समाव बादा होदों एबा गोलाव लामायाव हान्थिनायनिफ्राय जानगाराव थाना बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव फोसावनाय जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बोथोरखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट, जेराव गोबां रायजो एबा गोबां जिल्लायावनो गरम एबा बिदुं दुंनायखौ लानानै गोबां सहायनो
हायै जादोंमोन आरो बे समावनो बोथोर बिगियाननिफ्राय मोनसे रायजोआव हाई एलार्ट फोसावदों आरो बे बोथोर बिगियाननिफ्राय गासै मोन 22 जोंनि आसाम रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई रेड एलार्ट फोसावदों आरो बे मोन 22 जिल्लायाव साइक्ल'न रिमाल फैगासिनो दं होनना आरो बे साइक्ल'न रिमाला जाबाय 130 किल'मिटार एबा 130 निफ्राय 150 किल'मिटार मोनफ्रोमबो घन्टायाव खारथाइजों बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं होनना फोरमायदों। बेखायनो जोंनि खौरांनिफ्राय नोंथांमोनखौ हाई एलार्ट फोसावदों दि लामा गोजान जायगायाव थांनायनिफ्राय जानगाराव था, जेराव बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों। दिनैनिफ्राय लानानै एबा बे 24 घन्टानि जायखिजाया समनिफ्राय लानानै फैगौ 30 मे खालारसिम हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय आरो बे समाव जों मोनथिनाय बायदिब्ला जोंनि रायजोआव साइक्ल'न रिमाला हाबफैबाय आरो बे रायजोनि करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव बे समाव 120 निफ्राय 30 किल'मिटार मोनफ्रोमबो घन्टायाव बार अखा फै